रैखा मोनो जों बेखौ रायलायनानै डिसिसन लानाय जादों। दा जोङो सानदोंमोन आफादा, जोङो नंगौ बोथोर लानानै बोथोर बर'हा रंजानाय फोरबो दङ। जेरै बैसागु बोथोराव जोङो रंजायो बाजायो, खिन्थु बेहाय जोंहा फुजा मेला गैया। जोंनि बोथोरनि एसे एनै जौ लोंनाय जोंहा समाजाव नेम दङ, परम्परा, बैफोर रंजानायखौ जों होबथानो थाङा। खिन्थु नैबे जोंनि फुजा मेलायाव गाज्रि माने जुवा होनाय, लोङै जायै लामा साला एक्सिडेन्ट जानाय आरो बिदिनो फुराना दायफोरखौ लानानै लोंनानै जानानै बिदिनो अन्ध' बिसास, बेहाय एक्सिडेन्ट जानाय, जेनेबा खोमसि फोथायनाय आरो बिदिनो दहाय बुंनाय बायदि उन्दै बैसोआव हाबा जानाय, बैफोरखौ जोंनि गेजेराव फ्राय नुदों। बेनि थाखायनो जों बिनिफ्राय बोरै बारग'नो हायो, बे खामानिखौ जोङो दिनै ज' रायलायनानै मोनसे जयै खामानि मावनांगौ होननानै जों थिरां खालामनानै लानाय जादों। गिबि गिबियावनो पर्टेल मिडिया बिथांमोननिसिम साबायखर जासिग्रोबाय जे दिनैहाय जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, जिथि दुवार दख'रा गावबुरा आफाद, लोगोसे जिथि दुवार दख'रा बर' समाज आफाद जथायै जिहेथु फैबाय थानाय जिहेथु फुजा मेलानि थासारि आरो आथिखालनि जि थासारिखौ लानानै जोङो दिनैहाय जथायै दिनै जोङो बे प्रेस रिलिजनि गेजेरजों जोङो फोसावनो सानदों जे फैबाय थानाय जिहेथु फुजा मेलानि थासारि, बेखौ लानानै जोङो जथायै सावरायलायनायनि गेजेरजों जोङो थांखि लानाय जायो जे फैबाय थानाय जिहेथु जे फुजा, महालय फुजा, लोखि फुजा, दुर्गा फुजा आरो कालि फुजायाव जे फुजा खुंनायनि नामाव जे मेला होनानै जिथु सोरखि खेला होनाय, दाइस खेला होनाय, ना बेदरनि खेला होनाय, दावदै खेला होनाय, जौ जुवा होनाय बायदि बायदि थासारिफोरखौ जोङो सिगां समाव नुनो मोनबाय, नुनो मोनबाय थानाय जादों। दा बेखायनो जोङो देग्लाय थांनाय बोसोराव जेरैबायदि फुजा मेला होनानै बेफोरबायदि थासारि सोमजिदों, बेबायदिनो देग्लायबो जोङो बै थासारिखौ होबथानो थाखाय जोङो टटेलि जे फुजा खुंनानै जिथु मेला होनाय, बे मेला होनायखौ जोङो बन्द' खालामनो थाखाय जोङो थांखि लादों। मानोना बै मेलायाव जोंनि उन्दै उन्दै एमइ स्कुल फरायनाय, एलपि स्कुल फरायनाय, हाइ स्कुल फरायनाय बैफोर नि जे फरायसाफोर, बिसोरसो बाहागो लानायखौ, मैखोमै बाहागो लानायखौ जोङो नुनो मोनबोबाय थानाय जादों। दा बेखायनो जोङो जोंनि ओनसोलनि जे थासारिखौ, जोंनि ओनसोलनि जे सोलोंथाइनि थासारि, समाजनि थासारि आरो बायदि बायदि थासारिखौ जोङो गोजौ फारसे लांनांगौबा, मोजां जुदि खालामनांगौबा, जोङो मेला होनायनिफ्राय जोङो जानगाराव थानांगोन। आरो मेला कमिटिखौ जोङो खावलायनो लुबैदों जे फुजा खुंग्रा आफादखौ जोङो खावलायनो लुबैदों दिनैनि बे प्रेस रिलिजनि गेजेरजों, जाहाथे फैबाय थानाय जिथु फुजाफोर दङ, जेरैहाय महालय फुजा, दुर्गा फुजा, लोखि फुजा, कालि फुजा, जायफोरनाखि खुंगोन, जाहाथे फुजाखौल' खुङो। जोंहा फुजा खुंनायाव जेबो बादा होनांगौ जेबो बाथ्रा गैया। नाथाय फुजा खुंनानै मेला होनायखौसो जोङो बुंबाय थानाय जादों। आरो फैबाय थानाय समाव जिहेथु बे मेला खुंनाय हाबाफारिखौ जाहाथे खुगायाव लाबोआ आरो मेलाखौ टटेलि बन्द' खालामनो थाखाय आङो बे प्रेस रिलिजनि गेजेरजों आङो खावलायहरदों। लोगोसे जोंनि ओनसोलाव सोलिबाय थानाय जिहेथु ड्राग्सनि थासारि, उन्दै बैसोआव हाबा जानाय बायदि बायदि थासारिफ्रा जोंनि दख'रानि सिङाव दिनै सोलिबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। दा बेफोरखौ होबथानांगौबा जोङो खुनु मेला खुंनायखौ जोङो बन्द' खालामथारनांगोन। आरो मेला खुंनानै जोंहा जेबो लाब जाया, बरंस' जोंहा खहासो जायो। दा बेखायनो जोंनि ओनसोलखौ लुखांनांगौबा जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय गासै आफादफोरानो, गासै दैदेनगिरिफ्रानो बेहाय बाहागो लानायनि गेजेरजों जोङो मेलाखौ जों होबथानांगोन। आरो जोंहा मोननै पिकनिक स्पट, जेरैहाय निज्लागुरि पिकनिक स्पट आरो मोनाबिलि पिकनिक स्पट, बेहायबो गोबां एन्टि ससियेल एक्टिभिटिस, समाज बेरेखा हाबाफोरखौ जोङो नुनो मोनबाय थानाय जादों। आरो बै जायगानिफ्राय जोङो गोबां समाज बेरेखा हाबा मावनाय सुबुंफोरखौ जोङो हमनो मोनबोबाय थानाय जादों। दा बेखायनो बेखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो होबथाथारनांगोन। पिकनिक स्पटफोरखौ जोङो बन्द' खालामनो थाखाय जोङो थांखि लानांगोन आरो जोङो जेब्लायबो बेखौ देग्लायनिफ्राय होबथानायनि जे थांखि, बेखौ जोङो लानाय जाबाय। दा बेखायनो आङो खावलायनो लुबैदों साफ्रोमबो जोंनि जिहेथु फुजा खुंग्रा आफादफोरखौ आङो खावलायबावनो लुबैदों, जाहाथे देग्लाय जाहाथे फुजा खुंनायनि नामाव खुनु पध्दे मेलाखौ गोसोखाङा आरो मेला होनायखौ बन्द' खालामो। आं बेखौनो खावलायनाय जाबाय। फिल्मफोर माबाफोर नागारट'लाफोर लाबोनायफोरखौबो गनायथि होगोन ना होआ? जिहेथु जोंनि ओनसोलाव बांद्राय जिहेथु सिनेमा देखायनाय, बेफोरबो जोंनि थाखाय मोजां नङा। सम लायै सम बे देखायनाय, बे आलादा बाथ्रा। खिन्थु माब्लाबा समाव एग्जाम मिथिया मा मिथिया, माने जिहेथु गामि ओनसोलाव जिहेथु सिनेमा देखायनाय, बेबायदि थासारिखौबो जोङो बांद्राय जायोबा जों बन्द' खालामनांनो हागौ। बे प्रेस मिटनि गेजेरजों आङो टेनदुवार आन्सलिक दख'रा बर' समाजनि आफादगिरि जानानै बेखौनो फोरमायनो सानोदि दा जोंनाव दासान्दि थासारिया गाज्रि अबस्थायाव दङ। जेरै दहायनो आबसुनि आफादगिरिया बुंलांनाय बायदि, दुर्गा फुजा मेला होनाय, कालि फुजा मेला होनाय, बेफोरबादियाव जोंनि गथ' गथायफ्रा गोबां असुबिदायाव गोग्लैयो। असुबिदाया बेनो, दिनै मोनसे जायगायाव मेला होयोबा हेरेसमेन्टआ सोर जायो? गारजेनासो जायो। बे गारजेननाव एखेबारे दावराव दावसि खालामनानै थाखा फैसा बिनानै लांनानै बिथांमोना उपबहाय खालामहैयो। मेलानि नामाव थांसै, गारजेननिफ्राय फैसा बिख'नानै लांनानै गाज्रि बेबहार खालामहैनानै जोंनि समाजाव गुबुंले खालामो, जायनि थाखाय फरायनाय बेलायाव गाज्रि रिजाल्ट ओंखारहैयो। दा बे मानो? बे जाहैबाय टेम्परारि इन्जयमेन्टनि थाखाय मोनसे मेलायाव थांगोन। बे मेलायाव थांनानै गोबां लोगो मोनगोन, मोजां लोगो मोनगोन, गाज्रि लोगो मोनगोन। बिथांमोननि दारैनो बेक्तिगतबो गाज्रि आरो न'खरनिबो गाज्रि, गावनि फरायनाय बेलायावबो गाज्रि जायो। बिनि थाखायनो जोङो गोदोनिफ्रायनो बर' समाज हिसाबै जोङो नाजाबोगासिनो दंमोन। जोंनि बे टेनदुवार एरियायाव जौ फाननाय, जौ बायनानै लोंनाय बिथांमोनखौ हाजासे जोङो हमनानै साजाबो होबाय, जेलावबो फाथायहरबाय। नाथाय दिनैसिम बे जिनिसा जोबनो थाङाखै। ओंखायनो बे जिनिसखौ जोङो फोजोबनांगौबा, जोंनि समाजखौ गोग्गो खालामनांगौबा जोंनो नांगोन रायजो राजा बयनिबो खौसेथि। दा बबेबा मोनसे आफादाल' बेखौ नोजोर होनानै मावोबा बियो जाफुङा। बेयाव नांगोन रायजो राजा, आइ आफा बयनिबो मदद। बे मददनि बादै जोङो खामानि मावनांगौबा जाफुंहोनो जों हाया। ओंखायनो आङो गुरैयै खावलायदों, जोङो जोंनि समाजखौ जुदि गोग्गो खालामनांगौब्ला जोङो गावनि गथ' गथाय गासिखौबो जोङो रोंगौथियाव देरहासार जाहोनोब्ला जोङो समाजखौ गोग्गो थासारियाव जों लाबोनांगोन। ओंखायनो आंनि खावलायनाया बेनो, नोंथांमोना बयबो दिनैनि बे प्रेस रिलिजनि गेजेरजों। गाव गावनि एरिया, गाव गावनि गथ' गथाय बिसोरखौ मोजां नोजोर होनो हाथों। आङो बेखौनो मिजिंथिनानै आं दिनै बयखौबो खावलायनानै आंनि बे प्रेस रिलिजखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। बे मोनाबिलि समाव नैबे प्रेस रिलिजनि गेजेरजों।